खुलुमबाय लोगोफोर दाहाय लोगोफोर गुवाहाटीआव दं गुवाहाटीनिफ्राय आं लोगोफोर दिनै एसे भिडिअ नोंथांमोननो देखायलांनोसै दाहाय लोगोफोर आं दं बुरलुंबुथुर ब्रिज सराइघाट ब्रिज इंराजियाव मा होनो लोगोफोर बेनिफ्राय दाहाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै फैदों आंनि हिमालया 411 जों लोगोसे आंहा दिनै लोगोफोर ब्र हेन्डसामा दं दै ब्र हेन्डसामा राइड खालामदों लोगोफोर नोंथांमोननि दिनै आं ओरैबायदि भिउ एसे देखायनोसै बिल्डिं गोजौ गोजौ फ्राय लोगोफोर गुवाहाटीआवथ' गोबाङानो फैबाय थाखायो मिथिसिगोन गुवाहाटीआ दा मानि बेसेबां डेभेलप जागासिनो बेसेबां अभारब्रिज बानायगासिनो नोंथांमोननो जि हायो एसे ओरैनोथाय लोगोफोर जों गुवाहाटीआव मान्थलि खनब्रै खनबायानो फैखायो दा दिनै लोगोफोर शपिं बायनो बायदिसिना बायलु बायला फायनोनो जोङो फैखादों आरो लोगोफोर दाहाय नै बुरलुंबुथुर ब्रिज भिउ लोगोफोर अ माय गड लोगोफोर ओरैबायदि मोजां नाङो गुवाहाटीआव फैनो लोगोफोर दामानि ओरैबायदि डेभेलप जागासिनो लोगोफोर फै लोगोफोर फै गुवाहाटीआव आरो 5 बोसोरनि उनाव लोगोफोर दुबाइ गुवाहाटी जागोन दै लोगोफोर दसे समनि उनाव जालुकबारि मोनगोन लोगोफोर मोनबायनो नै लोगोफोर जालुकबारि वाव लोगोफोर नै ओरैबायदि बिल्डिं गोजौ गोजौ जाबाय लोगोफोर ओरैनोथ' मिथिखायो लोगोफोर जालुकबारियाव माबायदि ब्रिज जाखो गोदो मामोन दा मामोन जायफोरा फार्स्ट टाइम फैदोंना वाव बेलाय माथो दुबाइसो नामा ओरै जालायला वाव गुवाहाटीयावदि बेबायदि सिटि जाबाय वाव बिदि माने नायनानै भेलकिबान जालांगोन आरो जायफोरा गोदान फैनाय लोगोफोर फाइनालि दा नियन हाबगोन मा मोनो मा मोना नांगौ बुस्थुखौ नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर दिस इज मल नियार आदाबारि खाथियावनो दं दै लोगोफोर नैबेबो गोदानसो मिथिबायना लोगोफोर जों मेगनजों नुखानाय बानायनायाव अब्ला लेट्स गो सिङाव हाबैनो लोगोफोर अके गारि पार्किं खालामसै नामा ब्र' लोगोफोर मलाव फैदों दा शपिं खालामनि ना मा मोनो मा मोना नोंथांमोना एसे नायलांग्रोदो लोगोफोर बेनो आरो गुवाहाटीयाव फैब्ला मा खालामनो नङा होमबा लोगोफोर बायदिसिना बायलु बायलासो फैयोना जोङो नोंथांमोननो मा खबर मोजां ओइ सलाया जि जोंदों ब्र'नि बाब बर'नि सलाया लोगोफोर नै आंना सालथिया हिमालया ब्र' जों मा बायो मा बाया एसे लोगोफोरा नायलांसै न' देखायलांसै ना लिफ्ट थांनो नामा थौ होमबालाय गाइस लिफ्टआव थांला एसे थाबायनो ना एसे एक्सारसाइस खालामनांगौ ना लोगोफोर थौ ब्र' थौ लिफ्टआव मानो गाखोबाय थानोब्रा सेंग्रा मानसि एसे थाबायनांगौ ना मा ब्र' थौ जोंखाजोबदों ब्र' नै बा भिउआ मला गाइस जोंखाजोबदों आं देखायना बुंबाय नै बा गाइस मला जोंखाजोबदों लोगोफोर नै मला अ गाइस मला जोंखाजोबदों लोगोफोर नै शपिं मला अ माय गड ब्र' मा गोसो होदों गाइस सिङाव हाबबायनो अ नै गाइस भिउआ लोगोफोर फैनांगौलै लोगोफोर फैनांगौ गुवाहाटीयाव फैनांगौ ब्र' मा बायगोन नोंलाय वाव नै भिउआ गाइस नै अ गोजौ नङा लिबो अ गाइस थ' A few moments later. मा बायदि मोनखो समाय लबायना खालि जों ओरैबायदि बेरायबाय ओरैबायदि नायबाय लुबैला लोगोफोर फै लोगोफोर फै एसे एन्जय खालामफै गुवाहाटीयाव आरो ओरै नांगौ लोगोफोर थाखा नामा ब्र' थाखा नांगौ गुवाहाटीयाव फैनोबा थाखा शपिं खालामबाय लोगोफोर लोगोफोर दसे समनि उनाव दाहाय फाइनालि मा ब्रिजआव दं बे लोगोफोर बेबो गोदान ब्रिज दै नीलाचल ब्रिज लोगोफोर दसे थांब्लानो मालिगाव बेनि उनाव ओरै थांगोन कामाख्या मोनहैगोन भैरब मोनहैगोन लोगोफोर फान्सि बाजार मोनहैगोन लोगोफोर बेबो गोदान ब्रिजसो नङा होमबा नै वाव जिन्दागि तु फारम इस रोङालै लोगोफोर गान रोजाब रोङा बैसागुलै लोगोफोर नै ओरैहाय गौरिपुर थांनाय बेबो बाब बेबायदि दुबाइ बायदि ब्रिज बियो नाय नोंथांमोना 5 बोसोरनि उनाव नायनांगौ फै लोगोफोर गुवाहाटीयाव अ माय गड फाग्ला जागोन आरोना बहुत डेभेलप जागासिनो गुवाहाटीयाव लोगोफोर जानांगौ नङा होमबा जोंनिनो आसामनि मोनसे सिटि जाबाय बेयो नङा होमबा लोगोफोर बिग सिटि ना मा होनना बुङो बेखौ लोगोफोर मानो होनबा बेयावनो जि नांगौ बेखौनो मोनजोबखायो नालाय जों गोबां बुस्थु बेयाव लांजोबखायो आरोना ड्रेस सला बायदिसिना लोगोफोर जिन्दागि तु फालम लोगोफोर दाहाय बोरै लोग मोनबाय लोगोफोर नायलांबाय था एसे सिटिखौ नायदो लोगोफोर बिल्डिं गोजौ गोजौनि भिउ बैसागु फै लोगोफोर गुवाहाटीयाव बेरायफै लोगोफोर ओरैबायदि दन हिसाबै फैखायो जों गुवाहाटीयाव फैब्ला मानो होनबा जों बिराद फैखाबाय नालाय गावखौनो जों लकेल बायदिसो नांखायो लोगोफोर गुवाहाटीयाव फैब्ला वाव लोगोफोर ब्र'आ मा जादों नै गोथाव ब्र' नै बरिया जादों माथो गोथाव ब्र' गोथाव जालाय खनसे जालाय
बरिया मजालै नै फान्सि बाजार लोगोफोर दा भिडिअखौ आं फोजोबनोसैलै लोगोफोर फान्सि बाजार ना नङा ब्र फोजोबनोसैलै लोगोफोर भिडिअ बानायब्ला बिराद खालाङोलै जागा नुनाया डेक'रेसन गैला लोगोफोर टाटा बाय बाय एकदम स्पिडआव फोजोबबाय आं भिडिअखौ दिस इज फान्सि बाजार दिस इज हेन्डसाम बय दिस इज मट' गाइस नोंथांमोननि मट' अके